फ्रेन्ड, नोंथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय बरायनाय थाबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। आनैनि फिसाजोनि दाय मारिनाय। ओरै सानजाहासो जाहैबाय। जाबाय बावनाय जाबाय, ओरैसो होनांगौ दा। जौआ ओरैसो जानांगौ। जे मानसिफोर जाबाय। माबा जाबाय 50 माने 62 थाखा जाबाय। बिसोरो बारा होनांगौ नालाय 100 थाइबा होबानो जाबाय बिसोरो। माबा सरि, 120, ओरैनोबा 120 जाबाय। 125, 125 थाखा। अ नै सासे फैगोन। फट' खेबबाय। दानियाथ' साब्रैखौ मोनबाय। ओमफ्राय बे साब्रैनि माबाखौ माबोरै बोरैलै? मानि साब्रै होखो? मानि साब्रैखौ होखो? मानि थाखाय साब्रैखौ लायो। मानि थाखाय साब्रै खोंखैखो? मानि थाखाय? बे बिसारखौ होनाय जाखो? अ बिसोरनि साब्रै। उद्देश्यखौ। मा उद्देश्यआ? जोंनिया ओरैबायदि बेयाव फैनाय जादों। मानि थाखाय फैदों बेयाव? मा उद्देश्य लानानै? मा थांखिखौ लानानै? गथ'सा हिनजावखौ लांनानै बेयाव गाखोफैनाय जादों। माबाया जिरायासै, माबाया ओइनो जिरायदों, जिरायदों ओइनो। थारमाने दायखौ जोङो सिखार खालामना लाखाबाय, जोंनि दायखौ। बेनोथ' आसल माने थांखि माबाखौ बुंनांगोन थारमाने। थांखिया मा? थांखिया? माने बोरै बोरै मोनलांखो, बोरै बोरै जों बे लेबो थारिख दानो बिदि लरा सलि बिदि खालामबाय थादों आरो ओमफ्राय आं बुंनायसै, माने है बेबायदि थारिख दानलाबाय थानाङा, लायनोबा लायथारदों, माबोरै बेयाव गुलु गुजु खालामनाय खामानि गैया बेहाय। जिथु माबाजों मबाइलजों मबाइल नांलायलायबाय थाबायथ' बिसोर मा बै जानुवारि बायनानै सवालिया होनो मा न'आव रायगोन खोमा आइया। ओमफ्राय बिदिनो माने रायगोन ना मागोन जों बेखौ मिथिया, मुथथे लायथारनांगौ। ओमफ्राय ओरैबायदि जाबाय, माने जोंहानिजों बिनि फिसालाजों मोनानि 7थायाव ना 8थायाव फैनानै लामानिफ्राय लाना थांबाय। दाया जाहैबाय जोंहा दा दिनै जोंबो मिथियामोन आरो माने गावसोरजों गावसोर मबाइलजों मबाइल रायलायलायदों, बबेबा बाजायजोंबो दंहैयोमोन, बिनिफ्राय हरगासिनो हरसे हरबाय थायो। दा बोरैबा बोरैबा खोनालायनानै जोंबो आरो माने जाबायबालाय माथो, फसायलायबायबालाय माथोनो लायबानो जाबाय। ओमफ्राय एखे थाराथारि माने आरो जों लायदो आरो लायदो होननानै बिसोर माने ओरैबायदि थाफैखा, ओरैबायदि थाफैखा होनबाय सवालिखौ, जागोन दे जाबाय। ओमफ्राय गारि लानानै थिखोना फुट थांबाय। बेखिनियानो आरो जोंनि दाया। आं लांफायाखै। बे गियानि बिजामादै आरो बिनि फिसाला गारि लानानै मोनायाव लाना थांबाय। खोथायाथ' होनबा बेनोसै। ओमफ्राय नै दा मानसिखौथ' जिहेथु लांबायानो, जोंथ' आरो लायफिनखाला, नङा होमबा? अ। जोंनि गथ'खौ लांबाय नालाय। लाखिबाय। औ। जोंबो लाखिबाय बे हिसाबै दा जिथुनाखि जोंनि समाजनि बे कारज'खौ खालामसै नङा होमबा? औ। बेयाव फैनांसिगोन दा माबोरै बोरै सिगां दाथ' साख्रिखौ लाबाय, साख्रिनि उनाव मा गोलैयो? दा बे नोंथांमोननि जासिगोन रायजोनि खोथा। दा जरा थाखाया दासो जासिगोन होनबा। अ थाखा जरा, बेनिफ्राय बिनि उनाव मा मा थायो? निरुखौ बे लास्टावसो निरुखौ आसलथे निरुखौ आसलथे हिसाबै हाबा होखानासो निरुखौ। दा निरुखौ सोंनाया रायलायनायनि गेजेरजों न'खरजों सोरबा खुलायो बेखौ जों दा न'खरा लायो, जोंनि न'खरा लायो। दा जाबाय आदा खालामब्ला जाहैबाय दे जोंनि माबा मोनसे बेखौ होनना बुङोबा जानोबो बेखिनि न'खरनिसो करिहोलाय सोंगासिनानोबा हो नोंनो बुंबानो जाबाय न'आवनो होसिगोन दे जोंहा दा न'खरनिया करिगोन होनदों दे। बे जोंनि समाजनि बेबोथ' होनजायो बबाया इनो दा दा नोंथां बेखौ बारनाय। ओमफ्राय दानिया फैदो गावजों थाखा। माने गोदोबा मा सोमोन्दोमोन मामोन दाथ' बे माने फैबाय बे लानानै। आसलथे बे निरिक बसनाया बे हाबा होखागौमानि निरिकखौ सोमोन्दो आफिनलाय दिनैनो आरो लेखा फोजोबनाया। दिनैनि लेखा फोजोबनांगौ आरो। बे गावजोंखौ फनग्रोदो अ माबा फनग्रोदो, बेनिफ्राय गावजोंखौ ना बे माबा बिबार लायो ना थाखा जरा जायो, बे माबानि खोथासै आरो। दा बिखुनजोआबो मा हरनांगौ नांगौबा? दा बिखुनजोआबो हरनांगौ माखौ लायो माखौ बिबारखौनो फुनगोन होनानैलाय बिबारखौनो लागोन होनना बुङो। थाखा जानाय नेमानो गैला दा। गैयाखायनोथ' जोंनो उनावबा जाबाय बिबारखौनो लागोन होननानै। बिबारखौनो खन दै लाबोलायनो दैनो। बिबाराबो फैसा। माबा मोनसे बे हरगोन आंजों पानस'ना लागोन बेनिबो उफाय गैया। उफाय गैया। बेबायदि मिथिनो बेबायदि मा बुंबावगोन गावनि थाखाय बे बिबारखौनो माने खननानै लानाय। मामाय मारानि नामाव आं जेबो लाया जाहैबाय आरो बे बिबारबाबो जाहैबाय। बिबारबाबो बिबारखौ जायखिजाया गैयाखाय गैया दामनि दामाबासो जागोन। ओमफ्राय नांला आरो न'आव थाखोसे न'आव हानाय नङा दानिया बै साल जरा होनो खोमा लै। साल जरा होनो ना माखौ होनो? बुस्थुआ ओरै जाहैबाय मानसि हाया माथो। बे जाबाय आंनि बिया, बे जाबाय बे बिदा नङा होमबा? दा नोंसोर बिया दा नोंसोर आंजों बानायसै नङा होमबा? दा नोंसोर मा मा लेंलायो? दाथ' आं बे दा जिथु खैना गोदान आफिनि हिसाबै आं आफियानो होनो। दा बिनिफ्रायबा माने फिसौजो जायोमोन। दाथ' आरो बिहामजोआ दा बेखौ सोंलाय फिनलाय खालामदोब्रा। दा नोंसिनि आमायसो ना आमायसो थाबाय। दा नोंसोरसो मा लोंलायो? मिथिला जोंनिया आफायानो आफि आरो फिसालाखौ बानायसो बिनिखौ आरो ओरैबा आबौ बिफानिफ्राय बिमानिफ्राय बानायसो। दा गावबागाव गोदान सारजों आंबो आफि होननांसिगोन। बेनो आरो सौराफोर बायदि एक बेला एक बेला बिगा। दा नोंसोर रायज्लायलायदो दानिया। रानदो। एसे एसे जाबायबा नाख्रुबलायदोब्रा। दै सारखाखैना दै सानसे सारबाय ना ओरै सारबाय सारबाय। एसे सिगांसो नारनांगौ। सारैनाया अबेमोन? सारैनायनि नामाव थाबाय। ओमफ्राय नैबे 60 थाखा। बे एक्स'आ नैयाव थाबाय। ओमफ्राय दानिया बेखौ बै बोननानै नैबे गाव आजावग्राजों ओमफ्राय बिथांखौ माने मान लालायनांगौ आरोखि। मा जालायो सोमोन्दो लालायबानो जाबाय। बिहोनां जागोन नोङो बेखौ। बे माबाया जुमै जागोन। गासिबो। थाइनैखौल' होदो बेयाव। सारेना सारेना ओमफ्राय थाइनैयाव थागोन। गोदोनिया गोदोनियानो दा बबेबा बबेबा दंबायो। मोजाङै लाखाथार। बिदा नङा फंबायसो फंबायसो। आब' सनाथिया ओंख्रि संगासिनो। आब'आ दालि ओंख्रि नैबे टमेट' बेदरखौ बाहेरायाव संदों। बे ओंखामसो खोमा ने आब'? बैसो दालि, बियो ओंखाम, बियो टमेट'। नै इथिंजायबो ओंखाम जाबाय। आंबो जानोसै। नै टमेट', दाउ बेदर, कबि लाब्रा, कबिजों आलु लाब्रा, दालि ओंख्रि जानोसै। आंबो जानोसै र'। आलासिफ्रा थांबाय आरो जानानै। रसमिनि दाय मारिनाय खबर फैदोंमोन। ओंखाम जानोसै दा। दहायनो खारदों गोदो गोदायनो। कबि लाब्रा दं ने? ओंखाम जानोसै आं। मा बेदर? बयलार। दाना ओंखाम एसे लाना फैया नै बै न'आव। टमेट'खौ गोदो गोदो मोनदों ना? टमेट'खौ गोदो मोनदों ना? थांबाय आं दा। बेखौ जानो हाला, बेयो लाब्रासोमोन, ओंखाम दालि लगायनायसोमोन, ओमफ्राय दाउखौजों टमेट'जों जाजोब्बाय आं। बेखौ जाला, जानो हाला। गय जानोसै आं एबारै। गयाबो जा साइसनि साइसखालि। जाबाय। बाजैया लेट जाबाय जानायानो, जाग्रोबाय। बाजैया हारसिं जाबाय। बाजैया जासिगोन जाबाय।